बर' बिजोंजों फरायनानै प्रस्पेर दैमारिया PhD डिग्री लानानै डक्टर बिमुं मोननो हाबाय। उदालगुरि जिल्लानि सस्त्रफारा सामथाबारि गामिनि बिफा जुग्रन दैमारि, बिमा जयमनि दैमारिनि फिसाज्ला डक्टर प्रस्पेर दैमारिया थांनाय आगस्ट दाननि 27 अक्ट' 8 दान 2024 खालाराव एन्थ्रप'ल'जि स्कुल अफ ससियेल साइन्स सेन्ट्रेल इउनिभारसिटि अफ हायद्राबादाव PhD डिग्री लानानै डक्टर बिमुं मोननो हायो। बिथाङा गामिनि गुदि फरायसालियाव बर' बिजोंजोंनो फरायनानै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ पास खालामनानै सेन्ट्रेल इउनिभारसिटि अफ हायद्राबादाव एन्थ्रप'ल'जि स्कुल अफ ससियेल साइन्स लानानै फरायहैयो। बिथांनि नखरा जोबोद गोरिब, थेवबो डक्टर प्रस्पेर दैमारिया गावनि थांखिखौ आवगायलांबाय थादोंमोन। डक्टर प्रस्पेर दैमारिया फोरमायदों, गावनि आंगो राव बर' रावजों फरायोब्ला गिदिर जाहैनो हाया एबा गिदिर डिग्री लाहैनो हाया, बे खोथाया नंखाय। गोबां सुबुंफोरानो गावनि बर' रावजों फरायनानै गिदिर गिदिर सुबुं जाहैनो हादों। बिथाङाबो गावनि बर' रावजों फरायनानै दिनै डक्टर बिमुं मोननो हायो। बिथां डक्टर प्रस्पेर दैमारिया फोरमायदों, गावनि थांखियाव सहैनोब्ला गाव मोजां गोसो होनानै फरायनो नांगौ। दानि गोबां लाइमोनफोर, सेंग्रा सिख्लाफोरा जानला मोनला निसा बेसाद लानानै गावनि समखौ आद्रि खालामनो नाङा। गावखौ मोजाङै फरायनानै गोजौ फारसे दावगालांनायाव आगान सुरलांनो नांगौ होननानै फोरमायदों। फैजों बिथां डक्टर प्रस्पेर दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो मिथिनि। आंनि मुङा प्रस्पेर दैमारि। जोंनि बे गामियानो जाहैबाय सामथाबारि, गेद्रा सामथाबारि। ओमफ्राय डिस्ट्रिक्ट जोंनिया उदालगुरि गोग्लैयो, आसाम। जेब्ला नोंथाङा PhD डिग्री फरायनो थांदोंमोन, नोंथाङा गिबि बबे फरायसालियाव फरायदोंमोन? आंनि गुदि फरायसालिया गामियावनो, थाखो सेनिफ्राय थाखो 4सिम गामिनि गुदि फरायसालि, जायनाखि बर' मिडियाम बेनो। ओमफ्राय बिनि उनाव हाइ स्कुलखौ आं क्लास 5निफ्राय फुरासुब्रि हाइ स्कुल बेयाव फरायहैदों। जोंनिफ्राय जास्ट 1 किल'मिटारसो जाहैगोन। ओमफ्राय बिनि उनाव आं क्लास 9 to 10 बेखौ हरिसिंगा हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायहैदों। ओमफ्राय मेट्रिकखौ आं बेयावनो पास खालामदों। जेब्ला नोंथाङा उन्दैनिफ्राय दिनै बर' बिजोंजों फरायबाय, दिनै नोंथांनि थांखिया मामोन? आंनि थांखिया बेनोमोन जे मोनसे समाव आङो फरायलांबाय थागोन, कलेज फरायलांगोन, बिनि उनाव एकाडेमिक लाइनाव आं थांगोन। बेनिखायनो बे PhD लाइना अलमस्ट बियो एकाडेमिक लाइनावनो, बेयाव टिचिं आरो रिसार्च बिनि खामानियाव इनभल्भ आरो इंगेज जानो हागोन। स' आं बे थांखिखौनो लानानै आगबारिदोंमोन। दा दिनै नैबे स्टेजावनो दंफैयो, बेनिखायनो आङो बहुद गोजोननाय मोनदों। दिनै PhD खौ बबेयाव फरायदों? आङो PhD खौ सेन्ट्रेल इउनिभारसिटि अफ हायद्राबाद, बियो तेलेंगानायाव दङ, मेन सिटि हायद्राबादावनो दङ, आं बेयाव खालामदोंमोन। बेसेबां मायथाइयाव फरायदोंमोन नोंथाङा? आं बेयाव PhD खौ 2017आव जयेन जादोंमोन। बिनि सिगां आंनि कलेजआ जाबाय उदालगुरि कलेज। कलेजनि उनाव ग्रेजुवेट जाखांनायनि उनाव पन्डिचेरि इउनिभारसिटियाव MA नि थाखाय थांदोंमोन। ओमफ्राय 2015आव MPhil बेखौ सेन्ट्रेल इउनिभारसिटि अफ हायद्राबादाव खालामहैदों। MPhil खौ 2 इयार्स खालामखांनायनि उनाव 2017आव आङो PhD जयेन जाबाय। ओमफ्राय रिसेन्टलि नै दाखालि 24 बेयाव आङो मार्चनि बेयाव थेसिस साबमिसन खालामबाय। ओमफ्राय नै बायबाया दाखालि 27 खालि जाबाय। हेदिनाखालि एवार्ड जाबाय अफिसियेलि फ्रम डिपार्टमेन्ट अफ एन्थ्रप'लजि। बेबायदि गोबां सुबुङा बुङो गावनि बर' बिजोंजों फरायनानै गेदेर मानसि जानो हायामोन, थारैनो बे नंगौना? बे स्टेटमेन्टआ एसेबां गनायथाव स्टेटमेन्ट नङा। जोंफोर बर' मिडियामनि गेजेरजोंबो फरायनो हायो। मात्र बेनोल', जोंफोर जेब्लानाखि गामियाव थायो अब्ला जोंफोर बर'है सोलोंनो हायो। न'आव जेरैहाय जोंफोर बिमानि रावखौ रायलायो, बिदिनो स्कुलावबो जोंफोर रायलायो। बिनि थाखाय जोंनो सोलोंनांगौआ गोरलै जायो बर' मिडियामाव फरायोबा, गावगायनो बुजिखानाय। जेरै इंलिसाव थाङोबा जोंफोर एसे बारा एफर्ट होनो गोनां जायो, बे मोनसे। बेनिफ्राय बिनि उनाव कलेज थाङोबा माखासे लेंगुवेज जेरै जोंफोर इंलिस मिडियामाव फरायनाय जायो, बेयाव एसे एक्सट्रा एफर्ट होनो गोनां जायो। ओमफ्राय गोसो होनानै फरायलांबानो हायो। बेयाव मिडियामजों एसेबां गोख्रों लोब्बा बिदि गैया आरो। औ, दिनै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ दिनै नोंथाङा मा साजेसन होनो? आंनि साजेसना बेनो, फैबाय थानाय जेनेरेसना मोजां गोसो लानानै फरायनांगौ। जोङो नैबेबायदि मोनसे जुग आरो इयाराव जोनोम जादों, जेरावनोखि जोङो बहुद लाकि। हमनानै ला 20 बोसोरसोनि सिगां जोंफोरनि खाथि खाला इसेबां बिदि स्कुल गैबाङामोन। जायानोखि जोंनि कन्ट्रलाव गैया, स्कुल खुलिनाय मानाय, बियो सासे फरायनो गोसो जानायनि बे फरायसानि माबायाव कन्ट्रलाव थाया। बेखौ सोरबा अर्गेनाइजेसन, सोरबा गभर्नमेन्ट, बिसोरसो बे स्कुलखौ खुलियो।
दा बिब्दि हिसाबै जायहा खुलिनानै होबाय बेबायदि सिगांनि जेनेरेशन्सनि मानसिफोरा एसेबां एक्सेसिबिलिटि होननानै होनो जायखौ खाथियाव थांनाय फैनाय बेफोरबायदिनि थाखाय स्कुल कलेजफोरा बारा एसेबां सुबिदा गैयामोन खिन्थु दायो जोंफोर एभेलेबेल स्कुल जोंनि 9 किल'मिटार्स 5 किल'मिटार्स आरो गामियावनो एलपि स्कुल दङ आरो खाथि खालायावनो 2-3 किल'मिटार्सआवनो प्राइभेट स्कुल दङ स' बेबायदियाव बहुत मोजां सुबिदा आरो गोबां टिउसन लानायफोरनिबो सुबिदा मोजां मोजां मास्टारफोर फैबाय दा बेबायदि मोजां सुबिदा फैनायाव जोंफोरनि फैबाय थानाय फंबाय बिनानावमोना बांसिन गोसो लानांगौ फोरिनो आरो सिगां फारसे आवगायलांनो जोंनि बे लकेलावल' नङा नेसनेल लेभेलावबो इन्टारनेसनेल लेभेलावबो माबोरैहाय गावगायनि एकाडेमिक केरियार बा गावगायनि फरायनायखौ आगबारिलांनो हागोन बिनि सायाव मोजाङै गोसो लानांगौ आरो जोंनियाव एभेलेबेल सर्स दोङो मा बिखयाव मा आयदायाव नोङो फोरिनो बिनि थाखाय जोंफोर इउटुबावबो नुनो हायो ससियेल मिडियायाव नुनो हायो आरो गामि गांखनाव जोंफोर बहुत फोरिनाय नुनो हायो दा बिब्दि हिसाबै जोंफोर बहुत मोननो हायो बे नङा दे गामियाव थायोबा जोंफोर फरायनायखौ एसेबां सुबिदा मोना होननानै खिन्थु जोंफोर बहुत लाइभ एग्जाम्पल नुनो हायो गामियावबो थानानै मोजाङै फोरिनो हायो बे मोनसे मडेलसो दा बेनिखाय आं बेखौनो मिजिंथियो जोंनि गामि गांखनाव थानाय टाउनाव थानाय जोंनि बर' आरो गुबुन गुबुन हारिनि फरायसा नोंथांमोनखौ जेन गोसो लानानै फैयो जोंफोरनियाव एभेलेबेल रिसर्स दङ बेखौ मोजाङैल' बाहायगोन जेब्लानो PhD डिग्री लाना हायद्राबादाव फरायबाय नोंथांखौ सोर सापर्ट खालामदों सापर्ट हिसाबै आङो बेखौनो बुंगोन बे थांखिखौ जाफुंसार होनायाव सासेल' मानसिनि माबा गैया बेयाव एफर्ट गैया गोबां टीम हिसाबैसो बेखौ जोंफोर जाफुंसार होनो हादों जेरैहाय आं फोरिबाय नाथाय फाइनान्सियेलि सापर्ट होनाय खुरां बाथ्राजों सापर्ट होनाय बेफोरो आंनि कन्ट्रलाव गैया बेनिखायनो सोरबायासो होदों बेनिखायनो आङो बहुत थेंकफुल बिसोरनि थाखाय साबायखर होयो जेथियाव आंनि न'खर आंनि बिसि आरो आइ आफामोन गोबां स्ट्रागोल्सनि गेजेरजोंबाबो बेबायदि मोनसे मोजां थांखिखौ सुफुंनायाव हेफाजाब होबाय जेरैहाय गोबां समाव बेबायदि थांखिखौ हेफाजाब होनायाव जोंनो आइ आफानि बिसिनि जोंफोरनो मदद नांगौ जायो बिब्दियाव बिसोरो खुरां बाथ्राजों जोंफोरो माबा मोननो हाबाय सापर्ट मोननो हाबाय बिनि उनाव आरो जोंफोरनि मण्डलिफोर गामिनि सुबुंफोर बिसोरबो जोंफोरखौ उदुगायबाय गोबां बेलायाव मालाबा एवारनेस प्रग्राम लाबाय मालाबा गुबुननिफ्राय आलासि लिंहरबाय बिदिनो जोंफोरखौ मदद होबाय बेबायदिनो साफा साफाहै आरो बेराफारसेथिं नायोबा जोंफोरनि लकेलाव जायफोरा स्कुल खुलिबाय कलेज खुलिबाय आं बिसोरनि थाखाय बहुत ग्रेटफुल आरो फाइनान्सियेलि जायफोरा सापर्ट होबाय आं बिसोरनि थाखाय बहुत ग्रेटफुल बिसोर गासै जोंफोर लोगो नांनानैसो बे माबाखौ जाफुंसारनायखौ मोननो हादों बेनिखायनो आं फाइनेलि आं बिथांमोनखौ थेंकफुल होयो आरो साबायखर होयो गोबां बेबायदि गुबुन गुबुन बिथिंनि गेजेरजों आंखौ डाइरेक्टलि आरो इनडाइरेक्टलि हेफाजाब होनायनि थाखाय स' आं क्रेडिटखौ बिसोरनि थाखाय होयो मोनसे सोंथिबाव दिनै जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माखासे गावनि फरायनायखौ गारनानै दिनै माखासेया गुबुन बिथिंथिं थाङो जौ जुवा बा बायदिसिना ड्राग्स जानाय बेनि सायाव नोंथाङा लाइमोनफोरखौ मा बुङो आं सानो बेफोरबायदि बाहायनाया जोंनि देहानि थाखाय मोजां नङा फार्स्ट बे आरो गेजेराव समाजनि थाखाय मोजां नङा जायखिजाया जायफोरा बेखौ बाहायो बेखौ गारनो नांगौ आरो फरायनायखौ लानानै सिरियास जानांगौ गोबां आयदायाव जोंफोर फरायनायखौ सिरियास लानाय नुनो मोना सोरबाया गामिनिफ्राय बाहेरायाव थाङोब्ला अब्ला गोबां बेफोरबायदि ड्राग्स आरो अल्कहल बेफोरबायदिजों गुबुंले जानानै गाव गावनि जिउखौ जोंफोर खहा जानाय नुनो मोनो आरो फरायनाय जिउखौ जोंफोर खहा जानाय नुनो मोनो बेनिखायनो बियो जोंफोरनि जिउ दानायाव फर्मेटिभ मोनसे स्टेज बेयाव बेफोरबायदि जिनिसा जोंफोरखौ मालाबाबो मदद खालामा बेनिखायनो आं बेखौ एग्रि खालामा जे जोंफोर बेखौ बाहायनांगौ होननानै बेनिखायनो आं जायहा बाहायो बेखौ खावलायोसो बिथांमोना बेफोरखौ गारनांगौ होननानै दिनै लाइमोन सोरबाफोर जुदि लाइमोन फरायसुलि बा फरायसुला बिथांमोना जुदि नोंथांनियाव एडभाइसफोर जुदि मिथिनो लुगैयोबा नोंथाङा बिथांमोनखौ माबायदि एडभाइस होयो आं वेलकाम खालामो जायफोरा आंनियाव पार्सनेलि एप्रच खालामो फैयो हेफाजाबनि थाखाय माबोरैहाय फोरिलांनो हागोन गोजौ थाखोसिम आं बिथांमोनखौ टेकनिकेलि जिबायदिहै खालामनांगौ आं बेखौ सापर्ट होनो हागोन बबेबायदि कलेजाव बबे इउनिभारसिटियाव माबायदि एग्जाम्सखौ माबायदिहै लिरनानै बबे आयदायाव फोरिनो हागोन आं बिथांमोनखौ होनो हागोन जोंफोरहा बे लकेलाव दानिया कलेजफोर गोदान गोदान ओंखारबाय कमार्स साइन्स बेफोरबायदि आरो लोगोसे नार्सिं दायो जोंनियाव लकेल उदालगुरिफोराव बहुत ट्रेन्स नुनो मोनो गोबां मानसिफोरा
नार्सिंबो थांदों लेब टेकनिशियान्स बियो मोनसे बहुत मोजां सेन्स जायनि थाखाय गोख्रैहै मोनसे साकरिबो मोननो हायो आरो गुबुनखौ हस्पिटालफोराव जोंफोरो सार्भ खालामनो थाखायबो मोनसे प्लेटफर्म मोनो बेजों लोगोसे जोंफोरा साइन्सनि बेलायावबो जोंफोरनो बहुत गोबां नांगौ जायो जेरैहाय डक्टर नार्स आरो बिनि अनगायै साइन्टिस्टफोर गोबां जोंफोरनो नांगौ जेरैहाय जोंफोर आं जेराव फरायनाय आं बहुत नुबोदों बेयाव फार्मासिउटिकेल कम्पानि बहुत दङ हायद्राबादाव स' बेफोरबायदियावबो इंगेज जानो हायो आरो बेल' नङा जोंफोर गोबां गिदिर गिदिर थांखिफोरखौ लानांगौ जेरैहाय एर'नटिक्स फरायनाय जेरावनोखि फ्लाइटजों रिलेटेड माखासे इन्जिनफोर बानायनाय मानाय आरो पाइलट जानाय बेफोरबो मोनसे मोजां प्रसपेक्ट बेफोरबायदि मोनसे गोदान थांखिखौ लानांगौ जोंनियाव दङ नामा बर'फोरनि गेजेराव आं मोजां मिथिजोबला खिन्थु बेफोरबायदियावबो जोंफोरो चान्स लानांगौ आरो इन्टारेस्टखौ लानांगौ आरो बिनि फारसेहै जोंफोरो फरायलांनो हागोन सेन्ट्रेल इउनिभार्सिटिफोर बायदियावबो एमफिल पिएइचडि बिदि फरायलांनो हागोन आरो बेजों लोगोसे गोबां इनस्टिटिउटफोर दङ जायखौनोखि मोजां इनस्टिटिउटफोर जेरैहाय आइआइटि एनआइटिफोर बेफोरावबो जोंफोरो मोजां आयदा लानानै फरायनो हायो साइन्सनि बेलायाव ससियेल साइन्स बेफोरबायदि दा बेनिखाय गोसो गुदुं जानांगौ जुदि सोरबाया आंनियाव हेफाजाब बिनो थाखाय खौरां बाथ्रा जुदि हेफाजाब नांगौबा आं बिथांमोनखौ हेफाजाब होनो हागोन आरो आं बिसोरखौ वेलकाम खालामो लोगोसे आंनि बे साबायखराव आङो आंनि सुपारभाइजार प्रफेसार एम रमेश सिं सार बिथांखौ बहुत हामबाय होनो बिथाङा गावनि बहुत पेशेन्स लेभेल बेफोरनि थाखाय आरो कमिटमेन्ट बिनि थाखाय बे आंखौ बहुत मोजां हेफाजाब होबाय आरो लोगोसे सासे डिआरसि मेम्बार डक्टरेट रिसार्च कमिटि बियो इक'नमिक्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनिनो बर' मानसि सार प्रफेसर फनेन्द्र गयारि बिथांखौबो आं बहुत हामबाय होनो बिथाङाबो आंनि बे रिसार्चआव गोबां हेफाजाब होबाय खौरां बाथ्राजों साजेसन्स होबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौ बहुत हामबाय होनो आं 1980 मेट्रिक फाइनाल होदोंमोन बेवहाय आङो फेलार जाबाय बेनिफ्राय आं सानबाय आंथ' मेट्रिक पास खालामनो हायाखिसै आंहा 4 गथ'फोर दङ आं बे 4 गथ'फोरखौ गासैखौबो आं शिक्षित खालामगोन आरो बेबायदि हिसाबै आङो आफा इसोरनियाव मिजिं थिबाय आरो आफा इसोरनि अननाय आरो आंनि हास्थायनाय गासैबो मेट्रिक पास जाबाय सोरबा बिए पास जाबाय सोरबा एमए पास जाबाय लास्ट बे गथ'आ मेट्रिक हायार सेकेन्डारि बिए एमए एमफिल पास खालामनाय डक्टरेट खालामबाय बिनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों जेब्ला नोंथांनि गथ'आ गिबि फरायजेनदोंमोन नोंथाङा नोंथांनि गथ'खौ माबायदि आबोर लाबोदोंमोन बे खेथ्रआव बुंनांगौबाथ' बहुत खोथा दङ आं सुंद'यै बुंनोसै आङो 3-4सो बेबादि जोथोन लानो गोनां जादों नाम्बार 1 बिनि स्पिरिटआ मोजां जाथों बिनि फरायनाया मोजां जाथों बिनि थांखिया जिफोर थांखि दङ बे थांखियाव मोनहैथों बेबादि हिसाबै आङो आफा इसोरनियावबो कामना खालामदों आरो बेनिफ्राय बेयो गाज्रि हास्थायनायफोरखौ माबा मोनसे साननायफोरखौ आं होबथादों आरो बेनिफ्राय जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय डिटेल्स आंनिफ्राय बेबादि आं बेबस्था लादों आरो फरायाब्ला आं बेखौ मालाबा बुंदों फरायनांगौ मानसि गिदिर जानांगौ आरो फरायनानै गावआ गावनि आथिङाव गसंथाबनानै सोलिनो हानाय बादि नोङो फरायनांगौ होननानै आं साजेसनबो होदोंमोन एबा परामर्शबो होदोंमोन आरो बेबादिनो आंनि साजेसन परामर्शफोरखौ लानानै बियो बेबादि पर्यायाव मोनफैबाय